बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खुंख्राझाराव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बेयावहाय बेबायदिनो स्पर्ट्सनि EM दावबायसा बर' सारा दंफैयो। ओमफ्राय 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ लोब्बा लाखिनानै बेबायदिनो फोसावदिं मेल जागासिनो दङ। ओमफ्राय बेबायदिनो मोनसे न'खरावहाय गोबांथार UPPL नि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै बेबायदिनो UPPL दोलोआवहाय जयनिं जानो नागिरदों। दा बे हिसाबैनो आङो बेयाव दंफैयो। ओमफ्राय दा माबायदि जालांदों आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों। ओमफ्राय बेजों लोगोसे सारनिफ्रायबो एसे बेबायदिनो कन्टेन्ट लानो नागिरदों। दा जायफ्रा भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासे नायलांनो हागोन आरो। दा जिथुनाखि नैबिसोरो बेबायदिनो UPPL नि आदर्शफोरखौ मोजां मोननानै बेबायदिनो UPPL दोलोआवहाय जयनिं जाबाय। ट्रेक्टरनि सावगारियाव थोजासे भट होना देरहाहोदिनि मोनफ्रोमबो समस्तिनि रायजो राजाफोर प्रमद बर' दैदेननाय UPPL हान्जानो प्रमद बर' दैदेननाय UPPL हान्जानो बिसोरो माने जयनिं जाबाय। Isan bara nasko. आंजों लोगोसे दं BTR नि स्पर्ट्स EM मानगोनां दावबायसा बर' सार। दा आं बिथांनिफ्राय फंनैसो मिथिनो लागोन। जिथुनाखि 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन जाबाय। दा सारा बेबायदिनो गोबांथार ओनसोलफ्रावनो बेबायदिनो फोसावदिं मेलखौहाय खालामबोगासिनो दङ। दा सारनि मोन्दांथियावहाय 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थि हिसाबै ओरैनो UPPL दोलो हिसाबै दासिमाव माबायदि आग बारायनानै दं बेखौहाय मिथिहरनो थाखाय सारनिसिम गुरै खावलायनाय थाबाय। 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिया जोंहा देरहानाया रोखा जाबाय। जोङो दरं उदालगुरिनि समस्तिनि सिङाव जेसेबांखिनि EM MCLA MLA आरो जोंनि UPPL BJP AJP नि जेसेबांखिनि दोलोनि दैदेनगिरि गासैखौबो जोंनि मानगोनां BTR नि प्रमद बर' बिथाङा नैबे 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव खामानि मावनो फाथायहरदों थिनहरदों। बयबो फैदों, जोंबो फैदों। दा बेयाव देरहानाया रोखा जाबाय क'क्राझारा। बेवहाय जोंनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारी NDA नि UPPL BJP आरो AJP आ मदद होनाय बिथांनि देरहानायनि जि भट बे भटनि अनजिमाखौसो बारायनो जों फैदों। जेसेबां हायो जोङो बारायनांगौ 4, 5, 6 लाख जेसेबां हायो देरहानायनि जि भट मोननाय जाहाथे नैथि पजिशनाव थानाय जाय बिजाथि बिथाङा बहुत उनाव जाहाथे थायो बिनि थाखाय जों खामानि मावनो नागिरदों। दिनैबो नै खुंख्राझारा PCDC नि सिङाव थानाय नैबे न'खराव 20सोनिबो बांसिन BPF नि मददगिरि बिथांमोना जोंनि दोलोआव जइन जाबाय। जाहोना बेनो देरहानायखौ जोंनि दोलोखौ रोखा नुबाय आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना जौगानायनि खामानि बे खामानिखौ जोंजों एखे लेखे थानानै खामानि मावफानो नागिरदों। बेनि थाखाय बिथांमोना जोंनि दोलोआव जगदान जादों। नैबेहायल' नङा, क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव गोबां BTC समस्तिनि सिङाव VCDC नि सिङाव प्राइमारिनि सिङाव गोबां दोलोनि दैदेनगिरि MCLA EM बिथांमोनजों जइन जागासिनो दङ। मानगोनां आसामनि बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांजोंबो गोबां BPF नि मावथिफ्रा जइन जागासिनो दङ। गोबाङा हयथ' माखासे उसुबिदानि थाखाय बा गावखौनो डिसिसन लानो हायैनि थाखाय हयथ' जोंनि दोलोआव थोंजोङै फैयाखै। नाथाय बिथांमोनखौ आं खावलायगोन, जिहेथु जोंनि बिजाथिया देरहागोना रोखा जाबाय। बिथांमोना गाव जेराव दङ बेयाव थानानैनो जोंनि बिजाथिनि ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ थुब्लानो जाबाय। आं खावलायगोन, देरहानाया रोखा जिहेतु। आरो 2022आवबो मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो जोङो BTR नि चिफ महरै मोनफिनगोनाबो रोखा जानानै दङ। दा बेखायनो जौगानो थाखाय राजखान्थियाथ' ओरैनो खालामजानाय, ओरैनो खेला गेलेजानाय बिजों नङा। राजखान्थिया जाबाय समाज सिबिनायनि। आरो नों समाजखौ माब्ला सिबिनो हागोन? जेब्ला नोंनि राजखान्थि दोलोआ सरकार सलायनाय गोहोआव थागोन। दा सरकार सलायनाय गोहोआनो गैयाब्ला बे राजखान्थि दोलोआव थानायनिथ' जेबो ओंथियानो गैया। दा बेखायनो राजखान्थियाव थानानै समाज सिबिनो लुबैदोंब्ला, ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो लुबैदोंब्ला जाय दोलोआ सरकार सालायदों बे दोलोआव जगदान जाफैयो। UPPL आ अराय सम बयबो हारिनि, बयबो थाखोनि सुबुंनि थाखाय दरजाया अराय सम गेवनानै दङ।
जों बयखौबो बरायगोन बयबो खौसेयै थानानै बयबो खौसेयाव थांनानै प्रमद बर' मानगोनां बिथांनि जि आखाइ बेखौ राफोद खालामनांगौ आरो बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो जौगानायाव बयबो जोगदान होनांगौ आं बेखौ खावलायबाय। गोजोननाय थाबाय मानगोनां स्पर्ट्स EM दावबायसा बर' सारनिसिम थेंक इउ सार। दायो गोबां जायगायाव गिदिंनानै फैखांनायनि उनाव भबानिपुर BCDCनि सिङाव थानाय थुलसिजुरा गामियाव दंफैयो नै ओमफ्राय बेबायदि मेथाइ खनलायखासिगोन आरो बिसोरो दा पुरा मा दामग्रा दं आं देखायनि नै दा बेबायदि आरोखि जोबोद खुसि बिथांमोना मानोना बिथांमोना खुसिजोंनो बेफोरबायदि सिंगार नामायलायखाबाय आरोखि ना। হ্যাঁ ওখানে ফিমেলে সরকার বাগমারা যান রাত 12টার সময় কেউ জিজ্ঞাসা করে নাকি কারা রাস্তাত আমগরে যে জায়গায় থাকি ওই সরকার থেকে 500 টাকা পাইলাম বুড়ের আগে আমার অমুক সরকার টাকা দিছে গো বুড়োরে দেন না গো 500 টাকা কয়দিন খাবেন কামাই করবার জানেন না ন্যাংরা আতুর রাহে ভিক্ষা খায় ভিক্ষা করে খাবো 200-500 নিয়া এই আমগরে এই জায়গার মানুষই দেয় কালকে বলে কংগ্রেসের মানুষ ডাইকে নিয়ে আহে 500 টাকা লুবে কালকে বলে এই জিএসপির মানুষ ডেকে নিয়ে 500 টাকা লুবাং করে কে গো কামাই করবার জানে না তুলসিজুরা মানুষ তুলসিজুরা ফলাংশুগুড়ি মানুষ কামাই করবার জানে না 500 টাকা লুবাং করে থাকবো কে এক চিন্তায় একভাবে নিজের সংসার চালান কারে ভোট দিলে শান্তি মতন থাকুন যাবো ওই চিন্তাটা সবাই করেন আরামসে নিজের পাকা ঘর আগে কয়টা বানাইছে এটা চিন্তা করেন আজ পর্যন্ত পাকা ঘর তুলসিজুরা কয়টা হয়েছে